한강가 지금 따먹하지 않게 뭐가 타이 동남지 뭐가 타이 동남남 아니 바게 비니 비신티게 야롱 수구나 바디 비니 비신티게 야롱 수구나 바디 만약 정말 수구라 예수 그리스도 아무로 무지르나 이바게 티네랑 뭐도 그런 거 가만히 뭐 사만이 또 안해 안 보고 이렇게 되게 보더라 아무바게 안과 주디 बेटे बुकरा कफाजा याके गुटे खेमे यांग मा हैनो नरो गो जुदि आंबे थांसाके तोंयाके नरो जेसो कोन कादि नरो गुटे खेमे इका आउनि बगे बुफां मा जुदि गुलाय बेटे बुकरा जुदि बुफां मा बाय कथाय तोंयाके बो बाके बथाय थायनाबा इंगा जोंबो बिनि बिसिंतिके यारम सुरियांगा बुफां माने बिसिंतिके यारम सुरियांगा आ यारम जुदि करिंगा आ बुफां मा बायके थांगि दंनाबा बुफां मा थांगि दंमा तो यारम बायसि थांगि दंले इंगा आ यारम तंगैसे बुफां मा जतो किसु सामुं रक साप्लाय खायते आ बुफां थांगि दंना नुले बथाय थायनाबले एक्जेक्टली आबो हायतनो सुब्राय जिसु ख्रिस्टनि बिसिंतिके जों जुदि यारम सुरियांगा आयाम सुरियांगा जों थांसाखाय दंमि मांला जोंहाबो थांसाखाय दंमोनि बिफानाव रामजाक थायो बथाय थायमायानाय जों जेसेबां थायगोन आबो साक्सेसफुल यानाय आजाखाय दं हामारि थायमायानाय आं बागै बिनि बिसिंतिके जों यारम सुरना नंगौ जों ख्रिस्टियान बा बिनि बिसिंतिके यारम सुरबासे बथाय थायनानि बागै आबो बागै आंनो अ संसारनि सायनाका नरक गोबां बथाय थायमाना ओमफ्राय जों बथाय थायनायनि बागै जों तामो फायना नांगौ बिनि बिसिंतिनो जों यारम सुरनानै नांगौ बिनि बिसिंतिनो जों फादरमा नांगौ आ यारम सुरजाक आबु बांसे बक्रा तेबासाव आरो बागै जों बिनि बिसिंतिके यारम सुरनांगौ बिनि सागातैनो सातनो संसार सुखना बायदि सातनो संसारनानि ककनो आं बिसेस करा इसिसा मुइतुमानानि बागै एराम बागै कयतो ककनो आं खुब तारातारिनो पायना मुसुंगो हेला जों हॉस्पिटल एकदम तारातारिते जों हिसाब करिगोन हॉस्पिटल पासनि आसुलिसनि करिगोन दो नाबि किसाय तंदि नाय तंदि नगनि केनारि शयतान सिंह पुमा हायके खरससुकनो मनकना बागै yang naik tu betul tak? Mereka itu kerak ke, bono ke bengi. Tamni hingga, tamni hingga. Mereka saimano, sengsara kanangai, mereka ni Kristen tak pura, mereka kayakno satu zat tu. Mereka serapsa satu zat ma baik, satu zat baik ke, deba kairok nani yapang kaito. Kristo baik hamza umati. Bobai baksa sengsasa umpainai nei norno dingai akai to bo sakpangno norno kaham painai rak dinai ham dinai songsa suknai जों संसारनानै जोंनि लाइफनो संसारनानै थांगाखाय जों तामोखाय संसारनाय ख्रिस्ट'बा जुदि थांसा दंयाखाय ख्रिस्ट'नि बिसिंतिके जुदि यारम सुरियाखाय जों बाहायखाय बथाय थायमानाय जों खासिं खोनालायगा जों सालायो एरमबाबो बसाव बबाय थांसा दंयाखाय बथाय थायमानाय जों बो जागा ख्रिस्टियान बारिलि सिबाय जों सो कमि माखाय जों तो कमिना कोगया जों तो बारिला सि कोगले किन्तु तामनै कमि गाजि जों बबाय जों गोरोंलाय दंनायाता बिनि बिसिंतिके जों संसारनि बिसिंतियाता यार सुरिनायाता आंनि बागैसो जों गोरि काहायगले आंनि बागै बिनि बिसिंतिके संसार सुखनानि बागै बसनो फानसे जा आ फान बबो फान बिखाय सुखाबाय अ संसारनि फान आं जे फान आनियाबो दङ आफा नरका सुखानिबाय अ संसारनि फान आ फानबायना आं दङ ताबु गारि मिसो न खालि साकिरि जों साकिरिखौनो बोथायामनि दंमोनका जों बोथाय थायनाय आबहाय क'ब्रक जों बरकमथानि प्रेजेन्ट खालामनायानो दं
बासिनि थाने आबो जों आतमं सिरि थाने करिङै दं जों रूम समस्या को कम सियो माने आजागा साव बयतो बियानिफ्राय गावफ्राय हेडकाम बाय हेरिं of the living water काइटिं of the physical ngai sini poito sum rakhaya mi tong mani sini poito ni yapan asupre disupre tamsa mi tong mani bina apok khai sini bukau kering mani sing bini kok khai rokmo wan su yang mani sengapun sini bukau kuplung he ton yang mi tong mani awo sini poito norom ni kaisa samunta ba sengapun khanapano sundu bisin pilih khanawo awon sing practical जीवन sini practice kaya an bagi sini poito bo living faith ni maya an bagi awni hol kintu kai to so bo si poito ni yapang busuk kai sini a poito bianti phai na abo elam pati office an bagi a poito khai ma paise kai to no sing kha hamri mano ni so elam pati Hebrew sung mas ko ko kum suyo man disusura agronis ko yo kaiso poito kai oi kai to ke bo ha poito kai to ha ha mai lo se kai to ni ani san mani no mano ni so gaban bagai sung kaji a poito sin thani kri a poito kri mane elam bami ko kai kri sini bukhau kai to ko man to bang ma kai tom di man apne sung to ni me yang ko sini elam ba kai ji ang bagay poito bay simtamang kay poito rago kay to na poito khai mabay poito biar ni khai kay elam bang ko khai ni bisin tiket kayo apuno khana mabay apuno practice khai mabay ga poito khai mabay simtamo kay to bay jang kay sim kaham ni kay to bay declare kay poito bay simtamang kay poito bay sim kay to bay sajago no ani busha bitu income kay to bay poito bay sing tamon kay poito bay kay to ni khai rok ma bisin tike sing muthangjago samung ga hambay muthangja ya hiso an bagi sing kuno ko ko to sabai kri hiso poito sing no muthango mana sini angko eternal destiny